हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ आरोबाव आंनि बे गुबुन मोनसे गोदान भिडिअआवहाय बरायहरनाय थाबावबाय दे स' नोंथांमोननिसिम आसा खालामो भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांगोन होननानै एक्चुअली नोंथांमोनाथ' भिडिअनि टाइटेल एबा थाम्बनेलाव नायनानै एसेब्लाबो हमनो हाखादोंआनो जानांगौ दे लोगोफोर दिनै आं मा भिडिअनि सायावहाय नोंथांमोननिसिम आपडेटखौ लानानै फैदों स' लोगोफोर जाय बिथांमोना भिडिअखौ नायनो थाखाय इन्टारेस्ट मोनो स' बिथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय दे लोगोफोर जायफोरा इन्टारेस्ट मोना बिथांमोना नायलांनो नाङा दे लोगोफोर एक्चुअली लोगोफोर आं दिनै मैना आबुं बर' सावथुननि सायावहायनो नोंथांमोननिसिम सुंद' आपडेटखौ लानानै फैबावदों दे लोगोफोर स' जायफोरा बेनिखायनो नायनो इन्टारेस्ट मोनो नायलांबानो जाबाय दे स' लोगोफोर नोंथांमोनाथ' गोबाङानो मैना आबुं बर' सावथुननि पार्ट 1 निफ्राय लानानै पार्ट 8 सिमखौहाय गोबाङानो नायखाबायानो जानांगौ दे लोगोफोर स' लोगोफोर जाय बिथांमोना पार्ट बाय पार्ट आपल'ड खालामनायाव जुदि नायाखैमोन अब्ला नोंथांमोना दायो फुल पार्टखौनो नायनो हासिगोन दे लोगोफोर मानोना लोगोफोर जा रिंसार ब्रह्मा इउटुब चेनेलाहाय मैना आबुं बर' सावथुननि फुल पार्टखौ मैयाहायसो रिलिज खालामना होदों दे लोगोफोर स' बेनिखायनो जायफोरा पार्ट बाय पार्ट आपल'ड खालामनायाव नायाखैमोन स' बिथांमोना नायहैबानो जाबाय दे लोगोफोर एक्चुअली लोगोफोर नोंथांमोनाथ' मैना आबुं बर' सावथुना पार्ट 8आवनो जोबदों होननानै गोबाङानो मिथिखादोंआनो दे लोगोफोर थेवब्लाबो लोगोफोर माखासे भिउवार्स नोंथांमोना सोंहरबाय थादों दे पार्ट 9 दंबावो नामा होननानै एक्चुअली लोगोफोर जायफोरा भिडिअखौ थाल लानानै नायदों स' बिथांमोना बुजिखादों दे लोगोफोर मानोना लोगोफोर जा मैना आबुं बर' सावथुना पार्ट 8आवनो जोबदों दे स' दायो बे फुल पार्टआ पार्ट 1 निफ्राय लानानै जानाखि पार्ट 8 सिम दंमोन स' बिथांमोना बेखौ रिआपल'ड खालामफिनजोबनायसै दे लोगोफोर स' लोगोफोर जायफोरा पार्ट बाय पार्ट आपल'ड खालामनायाव नुवाखैमोन बा नायाखैमोन अब्ला नोंथांमोना फुल पार्टखौनो नायनो हासिगोन दे लोगोफोर रिंसार ब्रह्मा इउटुब चेनेलनि गेजेरजोंहाय थ' लोगोफोर नोंथांमोनाथ' गोबाङानो सिनायखायो आरो मिथिखायो नङा होनब्ला लोगोफोर बे भिडिअआवहाय जों गाहायै सोरनि फाव खालामनायखौ नुदोंमोन स' लोगोफोर जों बेयाव गाहायै फाव खालामनायखौ नुदों सरजित दिउरि बिथांजों लोगोसे नोंथांमोननि बयनिबो फेभराइट एक्ट्रेस बिथां मनालिसा हाज'वारि दे लोगोफोर स' लोगोफोर बिदिब्ला दिनैनि आपडेटआ बेखिनियानोमोन दे लोगोफोर आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय भिडिअखौ जुदि नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब भिडिअखौ लाइक आरो कमेन्ट खालामनो दाबो दे लोगोफोर मानोना लोगोफोर नोंथांमोननि सापर्ट आरो मददखौ मोनोब्लासो आंबो गोदान भिडिअफोरनि आपडेटखौ नोंथांमोननिसिम शेयार खालामबाय थानो हागोन दे लोगोफोर थ' लोगोफोर जायफोरा दासिम जुदि नायाखै अब्ला नोंथांमोना थाबैनो रिंसार ब्रह्मा इउटुब चेनेलाव थांनानै नायहैबानो जाबाय दे लोगोफोर स' लोगोफोर बिदिब्ला दिनैनि आपडेटआ बेखिनियानोमोन।